खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर सानसेखालिनि बाथ्रा इसोर बिष्णु हरिया सिर लैथोमानि गेजेराव जिरायनानै दंमोन। थिग बे समावनो बिमा लक्ष्मीया इसोर बिष्णु हरिनियाव सोङो, हे स्वामी, दिनै आंनि गोसोआव मायबा मोनसे सोंथिया जाखांफैगासिनो। बे सोंनायनि फिननायखौ नोंसो आंनो फोरमायनो हागोन। अब्ला इसोर बिष्णुआ बुङो, हे प्रिय, नोंनि गोसोआव मा सोंथि जाखांफैदों जेबो उसुबिदा सानालासे सोंनो हागोन। इसोर बिष्णुनि खोथाखौ खोनानानै बिमा लक्ष्मीया बुंनायसै, हे स्वामी, मा पापनि थाखाय आइजो माहारिया मासिक धर्मखौ सहायनो गोनां जादों? हे स्वामी, आंनि मोनसेबाव सोंथि, आइजो माहारिया मासिक जानाय समाव माबायदि खामानिफोरखौ माब्लाबाबो मावनो नाङा? अब्ला बिमा लक्ष्मीनि बाथ्राखौ खोनानानै इसोर बिष्णुआ बुङो, हे देबी, नोंनि बे सोंथिनि फिननाया सुबुं माहारिनि कल्याणनि थाखाय। नों बेनि फिननायखौ देब शर्मानि बै प्राचीन सल'नि गेजेरजों मोनथिनो हागोन। बे गेदेमा सल'खौ खोनासङोब्ला सुबुंफोरनि पाप खामानिया उद्धार मोननो हायो। हे देबी, बेखायनो बे सल'खौ गोसो होना खोनासं। फिसायनि खोथाखौ खोनानानै बिमा लक्ष्मीया बुङो, हे स्वामी, बे देब शर्मायालाय सोर? बे सल'आ माबादिमोन? आं बे सल'खौ गोसो होना खोनासंलांगोन। अन्नानै नों फोरमायलांदो। बिमा लक्ष्मीनि खोथाखौ खोनानानै इसोर बिष्णुआ सल'खौ फोरमायनो लायो। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो बे सल'नि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना आंजों लोगोसे सल'खौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा। दरसे रायजोआव देब शर्मा मुंनि सासे ब्राह्मण दंमोन। देब शर्मानियाव गासै शास्त्र आरो बेदनि गोथौ गियान दंमोन। बियो गासै धोरोमनि आसार खान्थिफोरखौ मोनथि हायोमोन। गासै ओनसोलनि सुबुंफोरा बिखौ मान सन्मान होयोमोन। देब शर्माया गोबां सुबुंफोरनो दान होयो। बियो गासै जिब जिबिफोरखौ अनोमोन। देब शर्मानि बिसिनि मुङा भाग्यबानमोन। बियो गियानि, गुनि आरो धोरोमनि आसार खान्थिखौ फालिग्रा आरो बयखौबो गोरबोजों अनसायग्रा सासे आइजोमोन। सानसेखालि देब शर्माया गावनि न'आव फुजा होनो सानखांनायसै। बियो बै समाव नोगोरनि गासै ब्राह्मणफोरखौ न'आव लिंहरनानै फुजा होनो लानायसै। बै सानखालि देब शर्मानि न'खराव नोगोरनि गासै ब्राह्मणफोरा फैनायसै। देब शर्माया बिसोरखौ मान सन्मान बावनानै आरो गासैनोबो भजन जाहोनायसै। आरो थांनायसै समाव गासैनोबो सि जोम दान होनानै हगार हरनायसै। गासै ब्राह्मणफोरा गोजोननायजों देब शर्माखौ बोर होना थांनो लानायसै। बिसोरखौ हगारखांनायनि उनाव देब शर्माया गामिनि लोगोफोर आरो निखावरि सुबुंफोरखौ जाग्रा मुवा जाहोनायसै। बेबादिनो गासैनोबो जाहोखां लोंहोखां हगार हरखांना बै ब्राह्मणा गावनि न'नि लांगोनायाव गसङो। अब्ला बियो नुनायसै जे मासे मोसौ आरो मासे सैमाया बाथ्रा रायलायगासिनो दंमोन। देब शर्माया बै मोसौ आरो सैमानि बाथ्राखौ खोनानानै जोबोर गोमोहाबनायसै। बै सैमा आरो मोसौआ बिनि बिमा आरो बिफामोन, जाय थांनाय जोनोमाव पाप मावनायनि थाखाय बे जोनोमाव सैमा आरो मोसौनि महराव जोनोम मोननांदोंमोन। अब्ला बै देब शर्माया साननो लानायसै जे बिसोरथ' आंनि थैनानै थांनाय आइ आफासो, जाय आंनि न'आव जिब जुनार जाना फैदों। मा जाहोननि थाखाय आंनि आइ आफाया जुनारनि जोनोम मोनखो? बिसोरखौ उद्धार खालामनो थाखाय आं मा खालामनो? बेबायदि सानै सानैनो बै ब्राह्मणा हराव हरसे उन्दुलांनो हायासै आरो बियो इसोरखौ गोसोखांनानै बायदिसिना बाथ्रा खोथा सानखांनो हमनायसै। थिग बे समावनो बियो सानखांनायसै जे बे सोंथिनि फिननायखौ मुनि बशिष्ठआसो आंनो फोरमायथिनो हागोन। बेखायनो फुङावनो दुगैखां लोबखां देब शर्माया ऋषिमुनि बशिष्ठनि आश्रमसिम थांनो लानायसै। बेवहाय सौहैनाय लोगो लोगो गुरु बशिष्ठखौ खुलुमनायसै। अब्ला गुरु बशिष्ठआ देब शर्माखौ बुंनायसै, हे फिसा, नों दिनै बेसिम मा रादाब लानानै फैनाय जादों? नोंनि मोखाङाव नायनानै नोंखौ जोबोर दुखुआव थानाय बायदि नुनो मोनदों। नोंहा मा जादों? अन्नानै आंनो फोरमायदो। अब्ला देब शर्माया बुङो, हे मुनिफोर, आं नोंखौ गिबियावनो खुलुमो। नों गेदेमानि दर्शनजों आं दिनै गोसोखौ गोजोननाय मोनदों। हे मुनिफोर, आं दिनै नोंथांनि खाथियाव मोनसे सोंलु लानानै फैदों। नोंसो आंनो बेनि फिननायखौ होनो हागोन।
जायनि थाखाय आं जोबोर दुखु आरो दुर्बल जालांनो गोनां जादों। अब्ला गुरु बशिष्ठआ बुङो, हे ब्राह्मण, नों जेबो सिन्था दाखालाम, नों आंनो नोंनि गोसोनि दुखुखौ फोरमायना होनो हागोन। अब्ला देब शर्माया मुनिवरनि सिगाङाव फोरमायनो लानायसै, हे मुनिवर, आं मैया इसोर बिष्णुनि मुङै फुजा बावदोंमोन। बेयावनो मासे मोसौ आरो मासे सैमाया न'नि लांगोना मोखाङाव रायज्लायबाय दंमोन। गिबियाव सैमाया मोसौखौ बुंग्रोदोंमोन, हे स्वामी, दिनै आंनि फिसाज्लानि न'खराव जाय फुजानि थाखाय गासै ब्राह्मणफोरखौ लिंहरदोंमोन, बैसोरनि मुङै जि गाइखेरखौ थिना दोनदोंमोन, बै गाइखेरखौ मासे जिबौआ गावनि बिसखौ हगारना दोनलांदोंमोन, जायखौ नुनानै आं जोबोर सिन्ता जादोंमोन। बै गाइखेरजोंनो जाग्रा खाजा बानायनो नागिरदोंमोन, जायखौ जायोब्ला आंनि फिसाज्लानि गासै नियमफ्रा भंग थांजोबसिगौमोन, जायखौ आं लोंजोबदोंमोन। आंनि लोंनायखौ नुनानै बिहामजो फिसाया आंखौ जोबोर रागा जोंखांदोंमोन आरो जोबोर बुदोंमोन, जायनि थाखाय आंनि देहानि आथिं फारसेया बायदों। बेखायनो आं बेबायदि अबस्था, आं जोबोर सानायजों खस्थ' मोननांदों। सैमानि बाथ्राखौ खोनानानै मोसौआ जोबोर दुखु जानायसै। हे प्रिय, आं नोंनो आंनि दुखुखौ फोरमायनोसै। आंनि फिसाज्लाया आंनो गोथां गांसो आरो दै एसेबो बावनाय जायाखै। बेबादि बुंना देब शर्माया मुनिवरखौ बुंबावनायसै, हे मुनिवर, आं आंनि आइ आफाखौ बेबायदि मासे सैमा आरो मासे मोसौ जानायनि थाखाय जोबोर दुखु मोनदों। आं मोनायावबो उन्दुलांनो हायाखै। हरसेथाला आं बिसोरनि सिन्तायाव गोग्लैना दं। आं जेबो पाप मावाखै, खालि धोरोमनि लामाजों आवगायलांगासिनो। नाथाय मा जाहोननि थाखाय आंनि आइ आफाया जिब जुनारनि महराव जोनोम मोननांखो? बेखायनो आं नोंनि खाथिसिम फैनाय जादों। अन्नानै नों आंनो बेनि फिननायखौ नोंनि दिव्य दृष्टिजों नायखांनानै आंनो फोरमायदो आरो बेसोरनि मुक्ति महरै आं माबादि खामानि मावनो नांगोन। बेनि उनाव मुनिवरा गावनि दिव्य दृष्टिजों मेगन मेसेबना नायहरस्राङो आरो देब शर्माखौ बुङो, हे ब्राह्मण, नोंनि बिमा बिफाया थांनाय जोनोमाव पाप मावदोंमोन, जायनि थाखाय बिसोर बेबादि जिब जुनारनि महराव जोनोम मोननांदों। हे ब्राह्मण, नोंनि नोमफाया थांनाय जोनोमाव नोगोरनि बयनिख्रुइ देरसिन ब्राह्मणमोन। बियो सानसेखालि एकादशीयाव लगन थानानैनो जाग्रा मुवाखौ जादोंमोन। बे एकादशी लगनाव बियो गावनि लांगोनायाव फैनाय रावबो साधुनो दान आरो मोसौ गायनो जाग्रा मुवा होआखैमोन। नोंनि नोमफाया थांनाय जोनोमाव मासिक जानाय समावबो नोंनि आइजों देहानि सोमोन्दो लाखियोमोन। बैफोरनि थाखायनो नोंनि बिफाया जुनारनि महर मोननांदों। दा नों नोंनि बिमानि सोमोन्दै मिथिना लादो। नोंनि आइया मासिक जानाय समावबो ओंखाम ओंख्रि सङोमोन आरो मासिक जानाय समावबो बियो इसोरखौ फुजा खालामोमोन आरो थुलुंसिनो दै होयोमोन, जायनि थाखाय बियो पाप नांदोंमोन। मासिक जानाय समाव आइजोफोरा सानथामनि थाखाय अपबित्र जायो। मासिक जानाय समाव आइजोआ सानथामनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनो नाङा आरो इसोरखौ खुलुमनो नाङा आरो हौवाया मासिक जानाय समाव बिसिजों देहानि सोमोन्दो लाखिनो नाङा। जाय सुबुङा मासिक जानाय आइजोजों सोमोन्दो लाखियो, बै सुबुंनाव ब्रह्म हत्यानि पाप नाङो। मासिक जानाय आइजोनाव सानथामनि थाखाय ब्रह्म हत्यानि पाप नांनानै थायो आरो सानब्रैनि उनाव बियो दुगैस्रां लोबस्रां खालामनायनि उनाव आइजोनि सोलेरा गोथार जाफिनो। बै दिननि उनाव आइजोआ गावनि फिसायनि मोखांखौ दुगैयै लोबै नायग्रोनो नांगौ। जेब्ला हौवाया न'आव गैया अब्ला सानराजाखौ खुलुमनो नांगौ। बेबायदि बुंना बशिष्ठआ बुङो, हे ब्राह्मण, नोंनि बिमाया थांनाय जोनोमाव बैफोर खामानिखौ मावनायनि थाखाय बे जोनोमाव सैमानि महर मोननो गोनां जादों। अब्ला देब शर्माया मुनिवरखौ बुङो, हे मुनिवर, अन्नानै नों आंनो आंनि आइ आफाखौ बैफोर पापनिफ्राय मा राहाजों मुक्ति मोनखांहोनो हागोन बेनि सोमोन्दै फोरमायनानै होदो। अब्ला मुनिवरा बुङो, हे ब्राह्मण, नों नोंनि बिमा बिफानि मुक्तिनि थाखाय एकादशी समाव दान हर आरो न'आव फैनाय जिब जुनार एबा मोसौ गायखौ जोथोन खालाम। अब्लानो नोंनि आइ आफाया बैफोर पापनिफ्राय मुक्ति मोनखांनो हागोन। बेनि उनाव इसोर बिष्णुआ बिमा लक्ष्मीखौ बुंबावो, हे देबि, आं नोंनो मासिक जानाय समाव आइजो माहारिया न'नि हाबा हुखा मावोब्ला मा जायो बेनि सोमोन्दै फोरमायबाय। दा आं नोंनो फोरमायबावगोन मा जाहोननि थाखाय आइजो माहारिया मासिक धर्मखौ फालिनो गोनां जायो।
हे देबि सैथो जुगाव कालकी मुंनि सासे दानब दंमोन। दानब जानायलाय बिनि स्वभाब चरित्रआ उग्र आखुनिमोन आरो अरायबो जेब्लायबो दावहा नांनो थाखायल' नाजाबाय थायोमोन। बेबादिनो सानसेखालि गासै दानबफोरा प्रितासुरजों लोगो जानानै स्वर्ग लोकखौ लानानै दावराव दावसि जानो हमो। बै असुरफोरनियाव गिलु बालु अस्त्रफोर दंमोन जायजों देबताफोरा दावहा नांनो हायामोन। बेनिखायनो गासै देबताफ्रा राहा गोथे जानानै ब्रह्मदेबनि खाथियाव थांदोंमोन। अब्ला ब्रह्मदेबा बै असुरफोरनिफ्राय बारग'नायनि उपाय महरै देबताफोरनो बुंथिनानै होनायसै। हे इन्द्र राजा, नों दानो महाऋषि दधीचिनि खाथियाव थां। बियो गावनि देहानि हाराफोरजों अस्त्र शस्त्र प्रदान खालामगोन। बेजोंनो नोंसोर वृत्रासुरखौ फोजोबस्रांनो हागोन। गासै देबताफ्रा ब्रह्मदेबनि खोथाखौ खोनानानै महाऋषि दधीचिनि आश्रमाव थांनायसै आरो बेखौ खुलुमनानै अस्त्र हरनो थाखाय खावलायनायसै। संसारनि मोजांखौ हास्थायनानै गावनि देहानि हाराफोरजों अस्त्र शस्त्र सोरजिनानै ऋषि दधीचिया बिसोरनो होनायसै। बै अस्त्रफोरनि गेजेराव मोनसे ब्रज मुंनि वस्त्र दाजानायसै जायखौ देबराज इन्द्र राजाया गावनि देहायाव गाननानै लायो। बेनि उनाव गासै देबताफ्रा वृत्रासुरखौ फोजोबस्रांनो थाखाय जुद्ध खालामनो थाखाय ओंखारलाङो। बेनि उनाव देबता आरो दानबफोरनि गेजेराव भीषण जुद्ध जायो। गासै देबताफ्रा अख्रां सायाव असुरफोरजों दावहा नांनो थाखाय थुबुर जायो आरो बिसोरखौ गाग्लोबनो हमो। अग्निदेबा अरनि शक्तिजों असुरफोरखौ फोजोबस्रांनो हमो। अरनि खामनायजों असुरफोरनि सोलेरा खामग्लिलांजोबो। बेनि उनाव बरुणदेबा दैनि सारफ्रावनायजों दैत्यफोरखौ गब'होयो। बेबादिनो बेसेबा गोबाव सान बारलांजासे देबता आरो असुरफोरनि गेजेराव दावहा नांनो हमो। बेनि उनाव वृत्रासुर आरो देबराज इन्द्रआ मोखांजों मोखां सौग्रावलायो। सानैनिबो गेजेराव भीषण जुद्ध सोमजिखाङो। बेनि उनाव इन्द्र राजाया गावनि वस्त्रजों वृत्रासुरखौ फोजोबस्राङो। बे वृत्रासुरा थैनायनि उनावनो ब्रह्म हत्या पापआ इन्द्र राजाजों उन उन थांफानो हमो। बेनि उनाव बे ब्रह्म हत्या पापआ इन्द्रनि सोलेराव जायगा लायो, जायनि थाखाय इन्द्र राजानाव ब्रह्म हत्या पापआ नाङो। बेनि उनाव देबराज इन्द्रआ ब्रह्मदेबनि खाथियाव थाङो आरो ब्रह्मदेबखौ बे ब्रह्म हत्या पापनिफ्राय मुक्ति मोनखांहोनो खावलायो। बेनि उनाव ब्रह्मदेबा बै ब्रह्म हत्या पापखौ इन्द्र राजानि सोलेरनिफ्राय बाहेराव ओंखारनो थाखाय खावलायो। बै ब्रह्म हत्या पापआ ब्रह्मदेबखौ बुङो, हे बयखौबो सोरजिग्रा आफा, आं दिनैसिमहालागै वृत्रासुरनि देहायाव जायगा लानानै दंमोन मानोना बियो गोबां ब्रह्म हत्या खालामदोंमोन। जेब्ला इन्द्र राजाया बै वृत्रासुरखौ फोजोबस्रांदोंमोन अब्ला आं इन्द्रनि सोलेरावनो हाबना थानो गोनां जादों। नोंनो आंनो फोरमायदो आं बहा थांनो। आंनो थानो थाखाय जायगा होदो जेराव आं गोजोनै थानो हायो। बेनि उनाव ब्रह्मदेबा बुङो, हे ब्रह्म हत्या, आं नोंनो थानो थाखाय मोनब्रै जायगा सायख'ना होनोसै। नों ब्रैथि बाहागोनि सेथि बाहागो महरै अराव थानांगोन। जाय सुबुङा अराव आहुति होआ बै सुबुंफोरनियाव नों जायगा ला। बेबायदिनो ब्रह्मदेबा बुंनायसै, नों नैथि बाहागो महरै दैनि सिङाव थानांगोन। जाय सुबुङा दैयाव खुदै गारगोन, हासुगोन, खिगोन बेबायदि सुबुंनाव नों था। थामथि बाहागो महरै बिफां लाइफां। जाय सुबुङा नाङा फाङा बिफां दानफायलाबायगोन बैबायदि सुबुंनि सोलेराव नों थानो हागोन, जायनि थाखाय बैफोरबायदि सुबुङा ब्रह्म हत्या पापखौ मोननो गोनां जागोन। बेनि उनाव ब्रह्मदेबा अप्सराफोरखौ लिंहरनायसै आरो बुंनायसै, हे अप्सराफोर, बे ब्रह्म हत्या पापनि ब्रैथि अंगखौ नोंसोर नोंसोरनि देहायाव थानो थाखाय जायगा हो। अब्ला बै अप्सराफोरा बुंनायसै, हे प्रभु, नोंनि बिथोन बायदियै जों बे पापखौ रुजुननो थाखाय थियारि, नाथाय जोंनोबो बेनिफ्राय मुक्ति मोनखांनायनि मोनसे राहा फोरमाय। बेनि उनाव ब्रह्मदेबा बुंनायसै, हे अप्सरा, जाय हौवाफोरा मासिक धर्म जानाय समावबो गावनि बिसिजों सोमोन्दो लाखिगोन बैबायदि सुबुंनाव बै ब्रह्म हत्या पापआ थांफागोन। बेबादिनो ब्रह्मदेबा बै मोनब्रै बाहागो, गिबि बाहागो महरै अर, दै, बिफां लाइफां आरो ब्रैथियाव आइजो माहारि, जाय पापनि थाखाय आइजोफोरा मोनफ्रोमबो 1 दानाव मासिक यानि पेरियड जायो। लोगोफोर, बेखायनो जों बुङोना बेयो मिथिंगानि नियम खान्थिखा होनना। शास्त्र मथे बे ब्रह्म हत्या पापआ बेनो। जाय हौवाफोरा पिरियड समावबो गावनि बिसिजों सोमोन्दो लाखिगोन बेयो ब्रह्म हत्या पापखौ रुजुननो गोनां जागोन। बेनि उनाव इसोर बिष्णुआ बुंबावो,
हे देबि, बेबादिनो आं नोंनो दिनै आइजोफोरा मा जाहोननि थाखाय मासिक धोरोम जायो आरो मासिक धोरोम जानाय समाव माबादि खामानिखौ आइजोफोरा मावनो नाङा बेनि सोमोन्दै फोरमायना होबाय। अब्ला बिमा लक्ष्मीया फिसायनिफ्राय बै सोंथिनि फिननायखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोननायसै। लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव बेनि सोमोन्दै फोरमायथिबाय जाहाथे नोंथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिथिमोनो। नोंथांमोना साननो हागौ बै ब्रह्म हत्या पापआ मा बेसाद होनना। शास्त्रआव बयनिख्रुइ देरसिन पापखौनो ब्रह्म हत्या पाप होनना बुंनाय जादों आरोना जनाफोर। जानो हागौ नोंथांमोना बेनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोनबाय। जुदि सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव गोदानै फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जनाफोर, जाहाथे आं जेब्ला बेबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना नटिफिकेसनखौ थाबैनो मोनहैनो हायो। नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो दाबाव आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।